एक्चुअली लोगोफोर आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों आरोना दिनै ट्रेन गोदान फैगोन आरोना बेखौबो नुगोन ना नुवाथाय तेरी आँखों का काजल ना फैल Lion Production Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। नोंथांमोना दा नायबाय थानो हागोन आंनि माखासे ब्लग्सफोरखौ। दा नायदो नोंथांमोना नै जोंनाव फुल माखासे नुनो मोनदों आरोना। बेयो जाहैबाय बोसोरसेल' जादों, बे बारा गोबाव जायाखैमोन। ओमफ्राय बारबायबो आरोना देग्लाय बारजेनबाय आरो गोजौसिन थांबावगोन, गोजौआव थाङै एसे बुरजा जाहैबावगोन आरोना, बिबारफ्रा बुरजा बारगोन। होमबा नोंथांमोना देखायबाय थागोन, नुनो मोनबाय थागोन आरोना नोंथांमोना। जुदि गोदानै फैदोंबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरोना नोंथांमोना। आरो लाइक खालामदो, शेयार खालामदो, माखासे शेयार खालामो। आरो इउटुबा आंखौ मोनसे टास्क होदों आरोना, बे टास्कखौ आं दिनै कमप्लिट खालामनांगौ। दा बिनि थाखायनो आंनि चेनेला ग्र' जायाखै आरोना। नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय। दे होमबा लोगोफोर, बेखौ उनाव बागानसो खालामगोन आङो। दा लोगोफोर, इउटुबा मोनसे आंखौ टास्क होदों आरोना, बे टास्कखौ आं दिनै कमप्लिट खालामनांगौ। मानो होनोबा आंनि चेनेला ग्र' जायाखैना, बेनि थाखायनो ग्र' जायाखै। इउटुबा राननानै होयाखै आरोना नोंथांमोननि सिगाङाव। बेफोर जेनेबा इउटुबाव रानलानानै होबासो बारायगोन नालाय। शेयार खालामनायनिफ्राय मा जानो, बे साबेसे 1K थांगोन बे थाङोबाबो। बेनि थाखायनो इउटुब शेयार खालामनो थाखायनो गावसिनि हरनाय टास्कखौ कमप्लिट खालामनांगौ आरोना। दा आंथ' टास्कखौ कमप्लिट खालामनो थांगासिनो। दा होमबा नोंथांमोना नायबाय थादो। आं दा पार्सेल लायनो नागिरदों आरोना, बेनि थाखायनो अर्डार खालामनाय जाबाय मोनसे पार्सेल। आरो मा इउज खालामो इन्सट्रुमेन्टनि बागै बेफोरखौ खोन्थानांगौ आरोना बिसोरनो। दा इयारबाड्स बिहरदों आं मोनसे, आरो बिनि उनाव मोनसे बिहरबावदों आं माइक MIC। बेखौ नायबाय थाबानो जाबाय आरो नोंथांमोना। होमबा लोगोफोर नाय थांसै। जि सान्दुं गोसाथार, फाग्ला बायदि सान्दुं फैगासिनो। फन हरदोंमोन आंनाव पार्सेला। नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर। इउटुबाव बिदिनो फैयो आरोना, टास्क कमप्लिट खालामनाय मानसिफ्रा मिथिया, बांसिन मानसिफ्रानो मिथिया आरोना। बिसोरनो जास्ट खोन्थानांगौल', मा इन्सट्रुमेन्ट मा बाहायो बेखौनो खोन्थानांगौ आरोना। होमबानो एसे मोनसे कमप्लिट जालायबाय। बिदिनो फैबाय थायो, इउटुबाव टास्क खालामनायखौ कमप्लिट खालामबानो जाबाय आरोना। दिनै ट्रेन गोदान फैगोन आरोना, बेखौबो नुगोन ना नुवाथाय। बेखौ थांनाय नायसै, स्टेसनाव दसे थाबोनायसै ओरैनो क्लास लाखांनानै। क्लासबो लानाय नङा, फर्म फिलआप दङ, फर्म फिलआप खालामसै फैसै आरोना लोगोफोर। एक्चुअलि लोगोफोर, आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों आरोना। नोंथांमोना साबस्क्राइब खालामो ना खालामा आं मिथिया। जिखुनु आंनि ब्लग्सआ माखासे हिस्ट'रि थानायनि थाखायसो खालामदों आरोना बे ब्लग्सफोरखौ। दा नोंथांमोना मिथिया साबस्क्राइब खालामो ना खालामा, नोंसिनि गोसो आरोना। नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा, आंनि लाइफ हिस्ट'रिखौ मोजां मोनोबा, बिदिनो हिस्ट'रि शेयार खालामनायखौ मोजां मोनोबा, नोंथांमोना साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आरो मोजां मोनाबा खालामनाङा आरोना, नोंथांमोननि चइस। बेफोर बिराद सान्दुं गोसा आरोना दिनै, फाग्ला बायदि सान्दुंआ दिनै मा एसेबां ब्रां दुंथारदोंब्रा। लास्ट मोनब्रै 8867 एसे गोबाव लाबाय। गोबाव लायलै, थाब फैलै। बयबो थांखांबाय? थाङाखै, आं ओरै फैग्रोखादों, बै सायाव होनांगोन। खाथि जाखाबाय नों डाइरेक्ट। बबेनि नों? आं सिमोरगाव। खाथिनि खामानि लाबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोना नायबानो जाबाय माबायदि जायगा दं। नोंथांखौ खोन्थागासिनो आं रिभिउआव। हेयारफन जानबा जानबा एक्सुवेलि लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव मोनसे शेयार खालामनाय, आं सेल्फि स्टेन्ड बाहाया आरोना। एबारनिफ्राय बाहायनो हागौ। नोंथांमोननो भिडिअखौ एसे मोजां कुवालिटि नांगौ आरोना। बेयो स्टेबलाइजार जायो बे सेल्फि स्टेन्डजोंबो। ओमफ्राय दा आं मबाइलखौ आखाइयावनो लायोमोन आरोना, बिदि स्टेबलाइजार जाहोनो थाखाय माबा बाहायामोन, जेबो बाहायामोन। सेल्फि स्टेन्ड माबा बाहाया आरोना। दा नोंथांमोना मोजाङै नायनो गोसोबा, बाहायनो थिनोबा सोरबाफोर कमेन्टआव थिनहरबानो जाबाय, आं बाहायगोन। मानोना सेल्फि स्टेन्ड लायोबा इउटुबार होननानै साननानै मानसिफ्रा बुङा आरोना, आरो नायलाबायो। ओंखायनो लाजियो आरोना आङो, गिदिर इउटुबारबो नङा जाहैबाय लानो। होमबा लोगोफोर, नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय। एक्सुवेलि लोगोफोर, आंनि मबाइला दाम खमनिसो आरोना, 13 MP। दा बारा दाम गोसानि नंखाया, ओरैनो माबासोल', 10,000सोआव मोनखायो आरोना। Redmi 8 खोन्थाबाय आं नोंथांमोननि सिगाङाव। 13 MPजोंनो आं भिडिअ बानायबाय थायो आरोना, ओंखायनो भिडिअफ्रा बारा क्लियार जाया। ओमफ्राय नोंथांमोना जुदि सापर्ट खालामोबा, इउटुबावबो आर्निं खालामनो हायोबा, आङो बे इउटुबनि आर्निंजोंनो लानो हागोन आरोना। नोंथांमोना जुदि सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय। होमबा लोगोफोर, सापर्ट खालाम, साबस्क्राइब।
नाम ओंखारगासिनो इउटुबार लोगोफोर एक्सुवेलि लोगोफोर नैबेखौबो सानसे सिगां बिहरखानाय जादोंमोन आरोना मैया सफैबाय ओमफ्राय बेखौ आं अपेन खालामनानै नायदोंमोन आरोना टेस्टिं नायदोंमोन भइसफ्रा बोरै जायो ओमफ्राय दा नोंथांमोना नायबानो जाबाय बेथ' ओरैनो माबासो नैबाव सोनानै दोनथ'दोंमोन आं ओरैनो नै बेनो जाहैबाय आरोना माबाया MI6आ एबार भइसआ एसे क्लियार फैनो हागौ माने क्वालिटिया एसे मोजां जानो हागौ आरोना नोंथांमोना एसे फिसा नुयोमोन नालाय साउन्डखौ दा मोजां फैनो हागौ आरोना बेनो जाहैबाय बेवहाय 1 मिटार दं आरोना दा नै नइस प्रडाक्टजों मा सफैयो नोंथांमोना नायबानो जाबाय नैबे इयारबाड्स मोननै फैबाय बेजों लोगोआव मोनब्रै बे खोमानि बे माबाया फैबाय लबारा आरोना ओमफ्राय बेनि उनाव टाइप C केबल फैगोन बेनिफ्राय ओरै काट्स दङ माबायदि इउज खालामनांगौ बेफोरखौ नाङा आंनो दा नोंथांमोननो खोन्थाबाय आरोना आङो ओमफ्राय बेफोरखौ हरदों आरोना नैबे स्टिकारबो मोनफायो नैबे मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा मोनफायो आरोना स्टिकारा ओमफ्राय ओरै माखासे ओरै गैया नइसनि स्टिकार आरोना बे मस्ट इम्परटेन्ट आंनि थाखाय स्टिकारा दे होमबा लोगोफोर नोंथांमोना गासिबो आंनि फेमिलिफोर नोंथांमोना दा नुबाय जानांगौ मोनसे प्रडाक्ट आरो नोंथांमोना बायनो गोसोबा डिसक्रिपसनाव लिंकखौ होगोन आङो दे होमबा लोगोफोर नोंथांमोननो मोनसे खोन्थानो नागिरदों बे स्टिकारनि मादाव मोनसेखौबो मोजां मोनाखै आरोना मात्र नैबेखौल' मोजां मोनदों आङो नैबे सुनो दिल का सोल बे बिराद बरिया आरोना आंनि फेभरेट स्टिकारा दा बेखौ मबाइलाव लागायसै आरोना आङो बरिया 899 लादों अफाराव मोनदों ओरैनो बायोबा अफार गैयाबा 1300-1200 बेसेबां थाङो आरोना A few minutes later. One hour later. वन्दे भारतनि ओपनिं लान्चसो मोनजाबायगोन नामाब्रा मा टाइम जाखोलै बे नायलाय टाइमा गोजौआव सिखारगासिनो दिनै नुबाय नायब्रा फाग्लालै नङा खालामनानै फाग्लालै केमेरायाव वन्दे भारतनि ओपनिं नायो हा खैथायाव फैनायबा दा फैनाय नङा टाइम होखानाय 8थायावसो फैनो नामा दिनै जों दा फैबाय कलेजनिफ्राय फैनानै गैया Bora bisa lah ya Pak. Itu gimana deh? 800? 1050. Itu dam, Pak kemana itu dam? Nah, hati bang porota. Mana nama orang? Ini bos mana? Ukele nama mana mana? Kau ukele. Oh ya, ini gitar. Ini ukele. Ini serza. Sudah nasi ni mana ni? Serza.
फिर तो मैं लायू भैया गिटार बनाता है क्या? ब्रो आप गिटार बनास ना की ए ऐसा ठीक है ना पीछे का बोल गया ইমান ছোট लंबा तो नहीं লম্বা হবে नंबर ছোট হয় এটা এটা লম্বা তো না থাকে না তিন দিলে ইয়া থাকে এনেকুৱা ডাবল থাকে कितना रुपए लगेगा भैया ने ঠান্ডা স্লিপে नों सिगां लानाय बाव नङामोन बेयावनो होनब्ला ना बेबायदियानो मोनसेम হাত লম্বাটা লাগে না মানে আরো লম্বাটা লাগে tuh thobla dampang durian deh mana langsung aja hah mana मुरम जा पूरा ही dia nak ulung ni thobla dampang mana ba đấy kultung cái sao cũng nắng thôi chứนี่bao đúng mình na 비님은 나 비니는 뭐면 지금 봐야 비님 타러 나나 그 여자 플로우 와야 안 봐. 또 그러자 플리스 wen. 콜레 저 당해야 그 보자 봐요. 진짜 이제 lög을 좀 빌려 봐야 하나. các bạn đã ra vào video này và ra vậy. Mới này bà vào á, sắp tiếp. 그러자 플리스 보이나 비네 나. जों दा बैयाव बेटारि गारि हमसै हा सोर मोसौ हारा मा खालामो बेजोंलाय मन्थ्र A few moments later. लागाव हंला Vàng già xin được Vàng già xin được chăm vàng A few minutes later. वो हाय कहना क्या चाहते हो Pasti lagi sih. Pina Tiga kenapa ini Deh. Ah, bener. ना फिर कभी भी जितना प्यार दूं Bismillah. ये दुनिया में मेरी Alhamdulillah ठंडा अब तेरे बिना यहाँ मेरी सांसें जैसे बिना निंदिया की रातें हैं और तू ही मेरे